MLA जानायनि सिमाङा फैमाल थांबाय। ABSU नागारना MLA जानायनि सिमाङा फेलें। ABSUनि आफादगिरि बिबान नागारना राजखान्थिनि फोथाराव ओंखारदोंमोन BPFन बर'। UPPनिफ्राय टिकेट लानानै 40 नं उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय बिसायख'थिनि दावहायाव ओंखारदोंमोन BPFन बर'। BPFनि आखायाव जेनबाय BPFन बर'। रिहन दैमारिया मैखोम भटनि फारागाव फेजेनबाय। $76,800 भटजों उदालगुरि विधानसभा बियाबाव फिन खेब MLA महरै बिसायख'जाबाय रिहन दैमारि। फारसेथिं UPPनि बिजाथि BPFन बर'आ गिबि खेब राजखान्थिनि दावहायाव जेननायखौ बजबना लानो गोनां जाबाय। 49,246 भट मोनदोंमोन BPFन बर'आ। 2022नि आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव UPPनि बिग जिर' फिथाइ। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसमनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादगिरिनि हिसाबै बे आलादा बाथ्रा, खिन्थु राजनितिया आलादा बाथ्रा। बेखायनो जोंखौ बुंदोंमोन जों देरहासार जागोन आरो बिथाङा आसलते गावखौनो भुल खालामना लादों। जि पार्टियाव हाबनांगौ बेयाव हाबना लानो रोङाखिसै, बेनि थाखाय दुर्भाग्य आरो माने। दा बेखायनो बेबायदि गोख्रोंथ' नङा आरो बेखायनो नङिखायनो जों दिनै गोबां बुथाव जों देरहासार जादों। BTCनि मोनजिबा मासिनि अनगायैबो BTCनि बायजोआव बिजाथि दैखांदोंमोन UPPL दोलोआ। मोनसेबो मासियाव देरहानो हायासै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ। मख'जाथावनादि उदालगुरि बियाबनि मोनब्रै बियाबावनो NDA हानजा जुथाइनि बिजाथिया मैखोम भटजों देरहासार जानो हानाया BTCआव थारैनो हाग्रामा महिलारिनि जादु सोलिदों। ब्यूरो रिपोर्ट बड लाइफ 24।